बतझरनि महामाया सालबारिनि गोजौ दालांआव ट्राक आरो बाइकजों सिगांजों सिगां सौदावनायाव बाइक सालायग्राया जायगायावनो जिउ गोमायो। दिनै सानजौफु समाव क'क्राझार जिल्लानि बतझर महकुमानि बग्रिबारि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय महामाया सालबारि गोजौ दालांआव बाइक आरो ट्राकजों सिगांजों सिगां सौदावनायाव बाइक सालायग्राया जायगायावनो जिउ गोमादों होननानै मोनथिनो मोननाय जायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिलासपाराथिंजाय थांबाय थानाय बाइकआ सालबारि बाजारनि गोजौ दालांआव सिगांजों फैबाय थानाय गंसे ट्राकआ मोखांजों मोखां सौदावनानै बाइक सालायग्राया जायगायावनो जिउ गोमादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला WB57B1561 नम्बरनि ट्राक गंसेया AS16D4894 नम्बरनि बाइकखौ सौदावनायाव बे जाथाया जानो मोन्दों होननानै मोनथिनो मोननाय जादों। बे जाथायाव थैनाया जन गपाल दासनि फिसाज्ला मिथुन दासनि न'आ बिलासपारानि 1 नम्बर खन्द'आव। बे समाव बग्रिबारि पुलिसआ नुजाथि हैनानै गंनै गारिखौ थानायाव लानानै फैयो आरो नायबिजिरनाय खामानिखौ जागायजेनो।